दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जुथुमा एनुवेल कनफारेन्स उदालगुरि जिल्लानि रौतासारि रिलिभ बड'लेण्ड फोथाराव 26, 27, 28, 29 जानुवारि 2023 खुंनो थाखाय जोङो थागथियारि जादों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफाद आंजों लोगोसे बानजाय आफादनि चेयारमेन रबिन्द्र मुसाहारि बिथां आरो लोगोसे एडभाइजार जोंहा रेंगेना ब्रह्म सार बिथांजों लोगोसे जोंहा एबसुनि गासै बिबानगिरिफोर दङ। गुबैयै बे जुथुम्माया गोजोन आरो खौसेथिनि जुथुम्मा आरो बे जुथुम्माया बर' हारिनि थांना थानाय थामोनथा रैखाथि जौगानायनि जुथुम्मा आरो बेयाव गासै बिथिंखौ लानानै बिटिआर सुक्तिनि दफाफोरनि सायाव गोथौयै आरो गुवारै गासै जिखिनि जोंनि आथिखालाव बे दफाखौ लानानै हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ। जोङो थान्दै मेलाव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन आरो गेवलां मेलावबो जोङो लेंहरजानाय आलासि बिथांमोननिफ्राय जोङो बिनि सायाव रोखायै मिथिनो हागोन। दा बेखायनो 26 जि अक्ट' दङ बे अक्ट'खालि उदालगुरि जिल्ला आफादा माखासे हाबाफारि लादों आरो बेयावनो भारतनि जि गणतन्त्र दिवस जि रिपाब्लिक डे बेखौ बानजाय आफाद एबसु जहै ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै जोङो जहै खुंफुंनो थाखाय बेयाव थिग खालामदों। मोनाबिलियाव माखासे जोंहा हारिमुवारि आयदानि हाबाफारिफोर दङ। 27 अक्ट'खालि जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आसाम नाङै जिल्ला आफादफोर दङ, इउनिभार्सिटि कमिटिफोर दङ आरो आसामनि बायजोआव वेस्ट बेंगल स्टेट कमिटि, मेघालय इउनिट कमिटि, शिलं इउनिट बा गुबुन गुबुन जिफोर जोंहा इउनिट कमिटिफोर दङ बिथांमोना बयबो बाहागो लागोन आरो बेबायदियैनो जोङो CWC मिटिं लाखिदों 3 बाजियाव आरो 4 बाजिनिफ्राय जोंहा बिटिआर बड'लेण्ड बर' पिस एकर्डनि जि मोनसे सेलेब्रेसन, जिहेतु 27 जानुवारिया एकर्ड डे 2020 मायथाइयाव सुक्ति जादोंमोन आरो बेखायनो बे खालि जोङो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायदों। बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां, बर' कसारि काउन्सिलनि चिफ मिनेश्वर बसुमतारी आरो बेयाव गोजोननि थाखाय बेलुन आरो फारौ बिरहोगोन गबिन्द चन्द्र बसुमतारी NDFBनि बारग' आफादगिरि, आथिखालाव डेपुटि चिफ बिटिआरनि आरो बेयाव 2 MP रोनगोरा नार्जारी राज्य सभानि मानगोनां MP आरो मंगलदै समस्तिनि MP दिलीप सयकिया बिथांखौ हांख्रायदों। बानजाय आफादनि सबिनुर बड'लेण्ड मुंजों जि सबिनुर बानायदों बेखौ बिथाङा बेखेवगोन आरो बेयाव NDFBनि 4 आफादनिबो दैदेनगिरि बिबानगिरि आरो जोंनि गासै सोमावसारनायनि जिखिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। मोनाबिलियाव जोंहा डेलिगेट इनागुरेसन दङ। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रफेसार डक्टर कमल बड' सार बिथाङा बेखौ जोंहा बेखेवनानै होगोन आरो जों जिहेतु गुनगोनां सोलोंथाइ लोगोसेयैनो समाज फोसाबनाय, समाज जौगानाय, बड'फानि आदर्श जों बर'खौ बुहुमाव बे गेरेमसा माहारि हिसाबै दानायनि जिहेतु जों हाबा मावबाय थादों। दा बेखायनो नैबे ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखारनाय आरो बायदिसिना समाजारि जिखिनि बेरेखा हाबाफारिफोर दङ बेखौ गैया खालामना माब्रै हायो बेनि थाखाय जिहेतु यां मिज' एस'सियेसना साक्सेसफुलि मिज'रामाव खामानि मावबाय थादों। बिथांमोना समाजखौ फोसाबनाय, समाज जौगाहोनाय, सोलोंथाइनि जौगाहोनायनि हाबा मावदों। दा YMAनिफ्राय 2 सिनियर मस्ट दैदेनगिरि जोंनि डेलिगेटआव बाहागो लागोन आरो बे गासै बिथिंनि सायाव डेलिगेटआव गुवारै आरो गोथौयै सावरायगोन। बिनि उनाव जोंहा देंखोमु 1, 2, 3 देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारीनि मुङै बेयाव जोंहा बेखेवनाय दङ। बेखेवगोन जोंनि मानगोनां सुलेखा बसुमतारी गागि मेथाइ खनगिरि बायदेवा आरो बिग्राय ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन। नबजित नार्जारी जोंनि जाय DID लिटिल मास्टारनि चेम्पियन आरो गोबां मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लागोन। 28आव जोङो फुंबिलियावनो एबसुनि जोंहा आर'ज मेथाइ थागोन। एबसुनि जोंहा गासै फिरफिला मिरुनि आरो जिल्लानि फिरफिला बिरहोगोन। जोंनि गेदेमा जायफोर मुंख्लं बिथांमोनखौ बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोङो मुंख्लं बावगोन आरो गेदेमा सुबुंफोरनि मुङैबो जोङो बिबार बावगोन। बिनि उनाव जोंहा इडुकेसननि सेमिनार दङ 10 बाजिनिफ्राय आरो बे 10 बाजिनि इडुकेसन सेमिनाराव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ जों हांख्रायदों। लोगोसेयैनो राजस्थाननि सासे रिटायार्ड IAS अफिसार
अजय मेहता बिथाङा सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों बिथांखौ जों हांख्रायदों आरो बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' आसुनि चिफ एडभाइजार डक्टर सुमजल कुमार भट्टाचार्य जोंहा प्रिन्सिपाल आदाराम बसुमतारी प्रफेसर फनेन्द्र गयारी बिथांमोना बाहागो लागोन जोंनि टेलेन्ट सार्च आनजादनि क्लास 9-10 नि टप 3 साथाम सा 6खौ जोङो बरायगोन 13 जन एपीएससी सिभिल सार्भिस जायफोर साक्सेसफुल क्रेक खालामबाय बिथांमोनखौ जों बरायगोन लोगोसेनो मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड एलपि एमइ आरो हाई स्कुल बिथांमोनखौ जोङो बरायनायनि थाखाय जों हाबाफारि लादों सेकेन्ड हाबाव जोंहा दङ स्किल एन्टारप्रिनारशिप आरो इउथ एम्पावारमेन्ट जोंनि लाइमोनफोरखौ स्किल खालामनांगौ बिथांमोननो मोनसे खामानि मोजां खामानि होनांगौ बिथांमोना एंगेजमेन्ट एस्टाब्लिशमेन्ट जानांगौ बिनि थाखाय जों हाबाफारि लादों आरो बेयाव आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशननि मिशन डाइरेक्टर अंकुर जैन आईपीएस अफिसार बिथांखौ जों लिंहरदों लोगोसेनो डाउनटाउन इउनिभार्सिटिनि मानगोनां चेन्सेलर आरो फाउन्डार डक्टर एन दत्त बिथांमोना हस्पिटेलिटी आरो हस्पिटाल माने टुरिज्म बायदिसिना सेक्टराव जथेस्थ कोचिं कोर्स होगासिनो दङ आरो बिथांखौ जों लिंहरदों लोगोसेनो नागालेण्डनि निशितु दल'नाय बिथाङा साक्सेसफुल एन्टारप्रिनियर आरो प्राय 1000 नि बारा बिथाङा माने मानसिफोरनो खामानि होदों आरो बिथांमोना साक्सेस जादों बिथांखौ जों लिंहरदों लोगोसे केबिआईसी नि नर्थ ईस्टनि डेपुटि डाइरेक्टर डक्टर सुकमल देब बिथांखौ लिंहरदों आरो बेयाव एनआरएलनि इन्डिपेन्डेन्ट डाइरेक्टर जोंहा सुदीप प्रधान आरो ओएसडी एग्रिकालचार बिटिआरनि पुष्पधर कसारी बिथांमोना थागोन आसाम गौरब साब्रै जोंहा बान्था मोननो हादों 2021 आरो 22 आव मनज बसुमतारी बिथाङा पिग फार्मिं खालामदों आरो सासे जोंनि आशा वार्कार डेडिकेटेड बिथाङा नाथाय जोंनि गेजेराव गैलिया रुंसारि जाबाय नाथाय बिथांनो जों पस्टमासलि बावगोन जोंनि कल्पना बर' आरो लोगोसे 2022 नि आसाम गौरब डक्टर जगेश देउरी आरो सर्वेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ जों मान बावगोन आरो बेयाव CCBTR कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गानाइजेशननि गासै बिबानगिरिफ्रा बाहागो लागोन बेनि उनाव जोंहा मोनाबिलियाव डेलिगेट सिटिं दङ आरो बेयाव जोङो लेन्ड इस्युखौ लानानै 6 शेड्युलनि लेन्ड ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि लेन्ड नन ट्राइबेल बेलेन्ड ब्लक लेन्ड फरेस्ट माने फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा ग्रेजियार पिजिआर भिजिआर गासै हा हु जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ जों सावरायगोन आरो मानगोनां ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिया बिथाङा बे डेलिगेटआव बाहागो लागोन जोबथा सानखालि जोंहा अपेन सेसन दङ बिनि सिगां कालचारेल डेमनस्ट्रेशन जागोन फुङाव जोंहा माराथन रेस जागोन आरो बिनि उनाव अपेन सेसनाव आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सायाव स्पेसियेलि बिथाङा फकास खालामनानै बे खालि बिबुंथि लाखिगोन चिफ गेस्ट हिसाबै प्रफेसर सनाझारिया मिन्स सिनुकादु मुर्मु इउनिभार्सिटि झारखण्डनि बिथाङा भाइस चेन्सेलर बिथाङा सासे ट्राइबेल वमेन एक्टिभिस्ट नेशनेल इन्टारनेशनेल बिथाङा गोबां खामानि मावदों JNUनि प्रफेसरमोन माद्रास इउनिभार्सिटियाव बिथाङा फरायदोंमोन दा सासे ट्राइबेल लिडार हिसाबै आरो सासे भाइस चेन्सेलर हिसाबै जों बिथांखौ हांख्रायदों आरो मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ डक्टर बिद्युत चन्दन डेका भाइस चेन्सेलर जरहाट एग्रिकालचार इउनिभार्सिटि बिथां सानैया स्पेसियेल गेस्ट लोगोसेनो रामदास आटवाली इउनियन मिनिस्टार अफ ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लागोन स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट हिसाबै सानै जों एपइन्टेड स्पिकार लाखिदों मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म केबिनेट मन्त्रि मानगोनां बिश्वजित दैमारी आसाम बिधान सभानि बिथाङा स्पिकार आरो गोबां माखासे आलासिफोरखौ जों हांख्रायदों बे जुथुम्मायाव लिटारेरि कम्पिटिशन जागोन स्टुडेन्टफोरनि थाखाय कालचारेल कम्पिटिशन जागोन देंखो मोसानाय 3 आरो लोगोसेनो जोंहा स्पर्ट्सनियाव गायदे हेलेना जोंनि बर' फार्स्ट वमेन मार्टियार बिथांमोननि मुङाव काबाडि कम्पिटिशन लोगोसेनो जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुङाव भलिबल कम्पिटिशन आरो माखासे बादायलायनाय हाबाफारिफोर थागोन दा बेखायनो जोबथा साननि गेवलां मेलाव 1 लाखनिबो बारा सुबुं बेयाव थुबुर जानायनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों आरो बयखौबो खावलायबाय जे बेयाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगौ जोंनि गामिनिफ्राय ओनसोलनिफ्राय उदालगुरि जिल्ला बा सनितपुर जिल्ला तामुलपुर जिल्ला बाक्सा जिल्ला चिरां क'क्राझार
गासै जिल्ला आरो सारा आसाम नाङै जोंनि डेलिगेट्स अबजार्भार गासिखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों लोगोसेनो साक्सेसफुलि जाफुंहोनायनि थाखाय बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैयो आं बेखौनो मिजिंथिबाय आरो आनान गसाइनि अननायाव बे सानब्रैनि जुथुम्माया मोजां बोथोर मोजां परिबेस सान्तिनि गेजेरजों मोजाङैनो बारलांगोन आङो बेखौ आसा खालामबाय आरो मिजिंथिबाय जे बयबो माहारि आफादनि जुथुम्मा आरो गावनि आंगो माहारिनि आफाद बे हिसाबै फरायसा आफाद माहारि आफाद हिसाबै बयबो अनसायनानै बानजाय आफादा जथेस्थ' खस्थ' मोनदों नाथाय बयबो एसे एसे अनसायहरदों रायजो राजाफ्रा बेयाव श्रमदान खालामफैदों हाबा मावफैदों आं मिथिनायाव प्राय 2000निबो बारा बिगा एरियाखौ माने कभार खालामनानै बे माने केम्पासखौ बानायनाय जादों आरो जिखिनि हायो बानजाय आफादा थाखा फैसानि आंखाल बा गोबां माखासे फाइनान्सियेल क्राइसिसनि गेजेरजोंबो दिनै 50-60% बिथांमोना प्रग्रेस जोंनो होनो हादों नेक्स्ट 1 उइकआव जथेस्थ' आरोबाव हाबाफारिया माने बांगोन जोंनि गासैबो डेडिकेटेड साब कमिटिफ्रा मोजाङै हाबा मावगोन आरो मेन कमिटि फाइनान्स साब कमिटि बिथांमोना जरदारै दिन सान हर खामानि मावदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय एबसुनि जानानै आङो धन्यबाद बावदों आरो हाबाफारिनि मोजां जाफुंसारनायखौ आं मिजिंथिबाय दायो बानजाय आफादनि चेयारमेना प्रिपारेसननि सायाव एसेबाबो फोरमायगोन सोलोंथाइनि जे जोंहा सेमिनार जागोन बे अपेन डिसकासन जागोन आरो प्राय 10,000 स्टुडेन्ट एन्ड इयुथ जोङो टारगेट खालामदों क्लास 8-9नि स्टुडेन्ट 10निया मेट्रिक आनजाद फैगासिनो दं बिथांमोना फैनो थाखाय उसुबिदा जागोन आरो क्लास 12नियाबो हायार सेकेन्डारि फाइनाल फैगासिनो दङ आरो बेखायनो क्लास 11नि हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार बिथांमोनखौ आरो डिग्री आरो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट दा बेयाव गावनि बिमानि रावजों गुन गोनां सोलोंथाइ लानानै बोरै जिउखौ साक्सेसफुलि जों दानो हायो बिनि सायाव जों गुबैयै सावरायगोन आरो केरियार दानायनि बाथ्राखौ सावरायगोन दा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ बाहागो लानो खावलायबाय आरो जोंनिफ्राय जेसेबां हायो फैनो थाखाय बेबस्था खालामनाय जागोन बयबो लोब लोब फैनांगौ आरो नैबे स्किलनि जि सेमिनार दङ बेयावबो इयुथनि फिउचार जेनेरेसनखौ दानो थाखाय जोङो माखासे टारगेट लादों दिनै आसामाव आनइमप्लयमेन्ट इडुकेटेड आनइमप्लयमेन्ट इयुथआनो 26 लाख दङ आसामाव 1 लाख साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों खिन्थु 1 लाख दाबो होनो हायाखै गोबां माने इडुकेटेड आनइमप्लयड दङ दा गासिबो मानसियानो साख्रि नागिरा माखासे मानसिया गुबुन गुबुन सेक्टरावबो थांनो नागिरो दा बेखायनो साख्रिनि थाखाय जायफ्रा प्रिपारेसन खालामदों बे मोनसे आलादा बिथिं आरो जायफोरा गुबुन गुबुन सेक्टराव हाबा मावगोन बिनि गासै बिथिंखौ बेयाव डिसकास खालामगोन आरो जायफोर सिरियास जायफोर डेडिकेटेड बिथांमोनखौ फार्दार एबसुआ मा मदद होनो हायो बिनि थाखाय जोङो डिसकास खालामगोन गोजोन्थों